खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 21 आगस्ट 2023 बारायजाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय फालुकदुङा गामिनि थागिबि बानेश्वर बसुमतारी आरो साया बसुमतारीनि अनसुलि फिसाजो जनाली बसुमतारीया आसामनि जानानै उड़िसा रायजोनि सिङाव थानाय भुबनेश्वराव नेशनेल ट्रेनिं केम्पआव जायगा मोनदों आरो बेहाय सेलेक्शन जाखांब्लाथाय एशियान कापआव गेम गेलेनो थाखाय खाबु मोनगोन। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय राजा लामायाव स्कुटिजों थांबाय थानाय सानै सेंग्राफोरा गंसे ट्राकजों खर'जों खर' मोगा-मोगि सौदावनानै जाब्रबथाय जानानै सासे सेंग्राया जायगायावनो जिउ गोमादों आरो गुबुन सासेया गोब्राब जोखोम जादों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय प्रान्जल कलिता आरो जोखोम जानायनि मुङा जाबाय काकली कलिता। तामुलपुर आरो गरेस्वर पुलिस बादानि केसफोरनि बिजिरनायखौ मुसलपुरखौ बोस्लायनानै रङियाव लाबोनायखौ लानानै एबसु आफादा गोजोननाय गैया आरो बेनि सायाव आसाम सोरखारा रेसपन्सिबल दं होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायदों। टटेल बे एन्टायर एरियानि एडिशनेल CGM आरो SDGM बे मोननैखौबो कामरुप बा रङियाव लांनायनि जि मोनसे डाइरेक्सन बा निर्देश बेखौ लानानै जोंहा मुथे गोजोननाय गैया आरो जों मैया नुदों जे महामान्य गुवाहाटी हाइकर्टनि मोनसे रेजिस्टार बिथांनि डाइरेक्सन आरो बे डाइरेक्सनाव होनाय जादों जे मुसलपुर हेडक्वार्टाराव थानाय बा बाक्सा डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टाराव थानाय एडिशनेल माने CGM आरो सेसन जाज लोगोसे SDGM साब डिभिजनेल जुडिशियेल मेजिस्ट्रेट बे मोननैबो जिखिनि बेयाव एस्टाब्लिशमेन्ट दङमोन स्पेसियेलि तामुलपुर थानानि सिङाव आरो गरेस्वर थानानि सिङाव। दा गरेस्वर आरो तामुलपुर थानानि टटेल हल अफ द एरियाखौ मैयानिफ्राय आङो रिपर्ट लादों जे कुमारिकाटा नावकाटा नाग्रिजुलि बे गासिबो माने आउटपस्ट। दा बेखायनो तामुलपुर आरो गरेस्वर होनना बुङोब्ला तामुलपुर साब डिभिजन बा बावैसो सिगां तामुलपुरा डिस्ट्रिक्ट हिसाबै मर्यादा मोनदोंमोन डिलिमिटेसननि थाखाय बेखौ बाक्साजों मार्च आप खालामनाय जादों आरो हेडक्वार्टारखौ मुसलपुराव लांफैनाय जादों। दा बेखायनो दानि तामुलपुर साब डिभिजन आरो मोनसे समनि तामुलपुर जिल्ला बा फैबाय थानाय समाव बियो जिल्ला हिसाबैनो बियो मर्यादाखौ मोनफिनगोन बे खोथाखौ सरकारनिफ्राय बुंनाय जोङो खोनादों। दा बेखायनो टटेल बे एन्टायर एरियानि एडिशनेल CGM आरो SDGM बे मोननैखौबो कामरुप बा रङियाव लांनायनि जि मोनसे डाइरेक्सन बा निर्देश बेखौ लानानै जोंहा मुथे गोजोननाय गैया आरो मैया बे जिखिनि डाइरेक्सन बेखौ आङो खनले फरायदों बुजिनो नाजादों आरो बेयाव मोनसे रिफारेन्स होनाय नुदों। बे रिफारेन्सा जाबाय जे आसाम सरकारनि हम डिपार्टमेन्टनि हम माने जि पार्सनेल डिपार्टमेन्ट दङ हमनि बिनिफ्राय लेटार मोननायनि उनाव गुवाहाटी हाइकर्टआ बे मोननै थानानि सिङाव जिखिनि माने जुडिशियेल जिखिनि माने एस्टाब्लिशमेन्ट दङमोन बेखौ माने रङियाव बा कामरुपाव लानानै थांनायनि बे बाथ्राखौ बेयाव मेनसन खालामनाय जादों। दा बेखायनो आसाम सरकारा बिनि सायाव रेसपन्सिबल आरो बेखायनो आसाम सरकारनि हम डिपार्टमेन्टआ बा कमिशनार एन्ड सेक्रेटारि हम डिपार्टमेन्टआ मा लेटार लिरनानै हरदों हाइकर्टआव जायनि थाखाय गुवाहाटी हाइकर्टआ मोननै एस्टाब्लिशमेन्टखौ बिटिआर 6 सिडुलनि सिङाव थानाय मोनसेया जाबाय 6 सिडुलनि सिङाव थानाय आरो गुबुन मोनसेया जाबाय मोनसे जिल्लानि माने सिभिल डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जि जुडिशियारि माने एस्टाब्लिशमेन्ट बे मोननैखौबो भायलेसन खालामनानै बा भंग खालामनानै बिथांमोना बेखौ जि शिफ्टिं खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ स्ट्रंलि जों अपोज खालामो आरो हम डिपार्टमेन्टआ आसाम सरकारा बबे जुक्तियाव मा प्रब्लेमनि थाखाय बिथांमोना बेखौ लेटार हरनानै गुवाहाटी हाइकर्टआ बेखौ शिफ्टिं खालामनो गोनां जाखो बिनि सायाव जोङो माने इनभेस्टिगेसन खालामगोन आरो बिनि सायाव जोङो कमिशनार एन्ड सेक्रेटारि हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टजों जों सावरायगोन आसाम सरकारनि हाइस्ट अथरिटिजों जों सावरायगोन आसामनि गिबि मन्थ्रिनावबो जों कुइसन सोंदों जे मानि थाखाय बबे कारनाव
जे सिक्स शेड्यूलनि जि जिल्ला सिक्स शेड्यूल एरेन्जमेन्ट फारसेथिं बे मोनसे सिभिल जुरिसडिक्सननि एरियाखौ बाद होनानै नन सिभिल जुरिसडिक्सननि एरियायाव बे मोननै एस्टाब्लिशमेन्टखौ लानानै थांदों आरो फारसेथिं सिक्स शेड्यूलखौ भायलेसन खालामनानै बिथांमोना बेखौ लानानै थांदों। आङो नुदों जे बार एस'सिएशननि बिथांमोना बेखौ अपोज खालामदों। जोङो पुर्न समर्थन दङ। कुनु कारनाव बेबायदि मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन नन सिक्स शेड्यूल एरियायाव लांनायखौ जोङो कुनु कारनाव मानिनानै लाया आरो मैयानिफ्राय जोङो गोबां खबर लागासिनो दङ। खोब सम्भब समबार मंगलबारनि गेजेराव जोङो बिनि हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टआ बबे माने कारनाव बबे जुक्तियाव बिथांमोना मा लेटार लिरदोंमोन मानि थाखाय बे बाथ्राखौ जों मिथिनो हागोन। आरो बेबायदि जुदि परिबेस थायोब्ला पर्बत जरानि थानानि सिङाव जिखिनि दङ जेनेबा बे पुलिस स्टेशननि सिंखौबो क'क्राझारा गोजान जायो होननानै बेखौ धुबुरियाव लांनायनि जुक्ति फैगोन नामा? बा नोङो चिरांनि बबेबा नोङो बेंटल एरियानि थानानि एरिया गोजान जायो होननानै माखासे एरियाखौ दानख'ना लांगोन नामा? बेबायदि कुनु कारनाव माने जानायखौ जोङो लुबैया आरो बेयो जोंखौ हार्ट खालामदों, जोंखौ बेयो आघात होदों आरो बेखायनो आङो बे जि अर्डार महामान्य जि गुवाहाटी हाइकर्टनि जि अर्डार आरो बे अर्डारा हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टनि लेटारनि रिफारेन्सआव होनाय अर्डार बेखौ स्ट्रंलि अपोज खालामदों आरो बिनि सायाव मा पद्धति मा जोङो डिसिसन लानांगौ माबायदि जोङो जुजिनांगौ सोमावसारनो जुदि प्रयोजन जायोब्ला बिनि थाखायबो जों सोमावसारगोन। दा बेखायनो इसिङारि बाथ्राया मा फार्स्ट माने लेटेस्ट फाइन्ड आउट दा इन्टारनेल माने बे जि बिथांमोननि जि बाथ्रा दङ बेखौ जोङो नायगिरग्रोनि बिनि उनाव जोङो स्ट्रंलि बिनि सायाव खामानि मावगोन। गोजोन्थों। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।